आंबो एसे बेमाराव दङ, ओंखायनो मेडिकेलाव फैनांदों। नै दा मेडिकेलाव दङ आङो। गोबां मानसिखौनो फन हरनाङा होननानै बुंबाय आङो, गाबोन हरनो हागोन। जाय जाय माबादों, एड्रेस हरदों आरो जाय जाय बेमार दं न'खराव, गाबोन हरनो हागोन। आं एसे माने बहुद माबायावनो जानानै दङ आंनि देहाया, बेखायनो आं ट्रिटमेन्ट खालामजाफैदों, मेडिकेलाव फैदों, माने बायहाथा सारिआलि ड्रिम लाइट हस्पिटालाव। ओंखायनो आङो दिनै फन रिसिभ खालामनो हायाखै सोरबा सोरबा हरब्लाबो। ओंखायनो नोंथांमोनखौ आङो मैयानो खावलायखादोंमोन, जाहाथे गाबोन फन हराबा मोजां जागोन होननानै। आं मेडिकेलाव दङ, थेवबो नोंसोरनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय आं। नै आङो दा नै थै फरिखा खालामजानो नागिरदों, टेस्ट खालामनो नागिरदों, थै लांफैदों। मेडिकेलावसो दंफैयो होनबाय आङो। गोबां मानसिया फन हरबाय थादों, दिनै फन हरना होननानै आङो मैयानो भिडिअ मोनसे होदोंमोन, जाहाथे आंखौ रावबो दिनै फन हरनाङा। आंबो थारमाने एसे बेमार जाबाय थादों, बेखायनो आं फन हरना होनदोंमोन, माने गाबोनफोर हरनो हागोन, दिनै हरनाङा होननानै बुंदोंमोन। थेवबो मानसिफ्रा फनखौनो हरनायखौनो गारा माथो। आंना मेडिकेलावसो नै मेडिकेलावसो दंफैयो।